स' नायलाय हनै नाया फुरा मा साइसनि ना बांगड़ा नाल' नै स' बे ना हमग्रा बट नै ना फानग्रा जायगा बावहाय ना लकेल फिस पूरा फ्रेश मोनो बे जायगायावहाय नै ना बयबो लासावदों ना मोनो बाव ना हमग्रा बट ना हमनो थांग्रा नै जेरावबो ना लाना फैगोन गासिबो बिसोरो दै गेजेराव थांना ना हमो बिसोरो मा ना दंथाय नाफोरखौबो मिथिया नै नाया नाजों ना गोजा गासिबो बटआ नुवाखै हनै मालाय बटजों बायदि ना हमहैयो फुरा नाजोब गासिबो हाब जेयाव नाया हनै माबायदि ना लाना फैयो जेयावहाय र' खाथियाव लांना देखायनो नाया स' नायलाय हनै नाया फुरा मा साइसनि ना नाजोब हनै बेयावहाय बे जेयाव जे गंसे नाजोब गासिबो मानसिफ्रा हनै बेबायदि बटजों फैयो हनै ना लाना फैलायनो मोनसे आरोबाव लाना फैलायबावबाय स' मानसिफ्रा बायनोबो फैयो हनै मेरला बागा बिटिनि साइडआव बियो ना हमग्राया ना लांफैनोबा फ्रेश लांफैनो हागोन नाफ्रा नै ना फानफैनोबो हागोन नोङो गासिबो नुवाखै नै नाया बागा फानो नाखौहाय ओरैहाय जोंनि बायदि ओरैबायदि सुवा बागा फानो बेजोंहाय सुवा नाजोब गासिबो फुरा नाजोब नै बिसोरो जेया गाबोननि थाखाय रेडि खालामफिननाय नै जेखौहाय बोखांफिननाय गासिबो नाखौ माखांबाय स' नै स' ना मार्केट बियो ना नै दाउखाफ्राबो गोगोम नाया खम दामाव मोनो बाहाय आरो नाखौबो फ्रेश मोनो एकदम दैनिफ्राय लाबोगोदाननो गासिबो फ्रेश मोनो एकदम पूरा ना तो क्या मच्छी बोल रहा भैया हाँ बांगड़ा देसी बांगड़ा तो नाया एकदम फ्रेश मोनो बाहाय लाबोगोदान मोनो बाहाय प्लास नायाबो खालि मोनसे जातनिल'नो दस्रा जातनि ना गैया माथो खालि बे सेम नाबो मोनो गासिबो नालाय हमो नाया बे मोनसेल'नो मास मोनसे थामफैजोबसै गासिबो ओरै बेजोंहाय बिट जाफिना नै बेजोंहाय बिट फैनो हासिगोन नाया नुवाखै नोङो हनै एम्फौ बायदि हनै मुसारियावहाय नाया नै जेयावहाय स' बेजों ओरैहाय बिच जाबाय बेजों आरामसे बिच बेरायनो हाबाय बेनो लास्ट ना लायनो थांग्राया मोनसेल'नो नायानो नाजों ना रिटायर कर
स' बावबो नै आरोबावबो मोनसे बावनाय बाव बेसेबांबा बुरजा नाजों ना नाल' नै फुरा नाजोब नै बेसेबांबा बुरजा एकदम स' बियो ना मार्केट जाहैबाय बियो दा बट हजों बिसोरो माबा दै गेजेराव थांनानै बिसोरो ना हमना लाना फैयो ओमफ्राय बाव लाना फैयो बिसोरो स' बाव एकदम फ्रेस ना मोनो बावहाय जानो एकदम सागरनि ना नानि नामा जाबाय बांग्रा ना होनो बे नाखौहाय एकदम फ्रेस दाम खम मोनो दा बेखायनो बाव मार्केटबो जायो ना जेला बट फैयो बिसोरो जेनेबा दिनै लाबालायबाय बिसोरो दै गेजेराव बिसोरो सप्ता खनसे गाहाम थायो ओमफ्राय बिनि फरेसो फैयो बिसोर हजोंनिफ्राय स' दैलिक जाया बिसोरो खेबसे नै बिसोरो बे दिनै लाबोलायबायना बिसोरो साननैसो रेस्ट लालायबाय बिनि फरे साननै थानानै बिसोरो दै गेजेराव ना हमना लाना फैनोसैलाय आरो बिनि फरे बिसोरो मथा मथि दै गेजेराव बिसोरो जानाय थानाय लांफाखायो सप्ता खनसे गाहाम थायो बिसोर दै गेजेरावहाय बिनि फरेसो लाना फैयो स' बाव मार्केट जायो ओमफ्राय नों बाव ना नांगौ बाव लांफैनांगोन बागा बिचनो एकदम खर'थिंजाय स' भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' आंना चेनेला दाबो गोदानसो थ' चेनेला मनेटाइजेसन जायाखै स' नोंथांमोननि हेल्प नांगौ स' सापर्ट होबानो जाबाय गाइस होमबा भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै ना ओंख्रि जानांगोनलै दिनैहाय